आंनि फेसबुक पेजाव दा मोनसे भिडिअ दंमोन गुमैनि न'खौ गाफायजोबलांबाय होननाया गुमैया खारग' हाया जालायलायनाय होननाया बे न'आ नैबेमोन ओमफ्राय थिग बे खाथियावनो मोसौ गलिया दंमोन नङा होमबा दा दिनै हराव थारमाने बे मोसौ गलिखौबो सेफायलांजोबबाय गुमैया आरो न'खौ बानायफिननानै थाफिनदोंमोन आरो दिनै हरावबो गुमैया खारग' हायै जालायबाय नामाथाय मोनथिला आरो आगाना बेखौबो न'खौ नारफायजोबनानै सेस गासै जुदि खेथि बाथि जोब्बायबा आलु मटर जोबजोब्बायबा बेवहाय न'फोरखौ दोननो नांला होननानै बेनि जायनिखि बे एरियानि असि आरोना बेयो फैनानै गासै न' बां सेस नारफायजोबनानै सिफायजोबना गालाङो अच्छा ठीक है मिथिबाय मानो होनोबा इलिगेल एक्टिभिटिबो जानो हागौना बेवहाय मानसिफ्रा बेफोरबायदि केमाव थानानै गाज्रि खामानिबो मावनो हागौना ओंखायनो गासै न' बां सिफायजोबनानै होलांबाय थारमाने बेबायदि होननांसिगोन आरो आगानानै सेस आं दिनै दंफैयो मोनसे हाग्रा गेजेराव हाग्राखौनो बुंनांगोन मानो होनोब्ला गासै बे जायगाया हाग्रा बंग्रा गोजा सोरगिदिं नोलो हाग्रा गोजा नुनो मोनगोन ओंखायनो बे जायगाखौ आं हाग्रानो बुंगोन नाथाय मानसि थायो बेवहाय गोबां मानसिया न' बां लुनानै दङ आबाद मावो बे जायगायाव दा अखा हानानै बे जायगाया गासै दैज्लां जाजोबना दं दैजों दै आरो जेसेबांनो बे जायगाया सान्थि सिरि सिरि दाउसिन दाउलानिल' माथो खोनागोन एसेबांनो बे जायगाया गिलु बालुबो बेवहाय माब्ला मैदेर फैगोन मोसा फैगोन बेनि खुनु गारान्टि गैया लोगो ओरैबायदि गिलु बालु जायगा बे आं दा थाबायनानै थांबाय थानाय लामायानो बे जायगानि लामा खनसे नोजोर होनानै नाय बे लामाखौ बेवहायथ' मानसिया खोनानै लानाय लामा गैयामोन बेखौ देग्लायसो खोनानै लादों ओरैबायदि दैज्लां समाव खोनानै लाबाय ओरैबायदि दा बे हाब्रु जानानै दङ दा आं उपाय गैया लामायाथ' नैबेजोंमोन दा आङो बे हाब्रुजोंनो थांनांसिगोन हाब्रु साथिंनो मानो होनोब्ला दैयाव हाबनानै दा आङो थांनो हाया आरो बे जायगाखौ नुनानै गासै हाग्रा बंग्रा गोजा होननानै बे जायगाया जे फरेस्टनि हा बिदिबो नङा लोगो बे मोनसे फरेस्टबो नङा हाग्राबो नङा बे गासै हाफ्राबो बेयाव जेसेबां मानसिफोर दङ बिसोरनि लामायाव गासैबो पाट्टा दं गासैनावबो गावबा गावनि गासै मानसिफ्राबो गावबा गावनि हानि मालिक लोगो मोनथिबायना नाथाय पार्मानेन्टलि बेवहाय सेटेल जायैनि कारना जाहैबाय बेवहाय 6 मासल' गोरान जानानै थायो आरो 6 मास बे जायगाया टटेलि दैजों लोमजोबनानै थाखाजोबो आं दा जेसेबां गोजौ बिनिख्रुइ डबल आं बायदि सानै गोजौ बेवहाय दैया फुल जाखानानै थायो ओंखायनो बेवहाय मानसिफ्रा पार्मानेन्टलि थानो हाया पार्मानेन्टलि न' लुनानै सेटेल जानानै बेवहाय थाया लोगोसे आरो बे एरियानि बे जायगानि जा बाथौ थानसालि बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आं लोगोफोर नैबे जाहैबाय बे जायगानि बाथौ थानसालिया आरो बेवहाय थानाय जा सिजौ दंफां ओरैबादि समायना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओरैबादि समायना सिजौआ नाय बेवहाय जेब्ला दैज्लां जागोन ना दैज्लांनि समाव दैया सिजौखौबो लोमलांबावनो हागौ नाथाय थेवब्लाबो बेवहाय सिजौआ थैयाखै एबा सिजौआ बिदिनो दङ बे जाहैबाय बे नलबारि बाथाबारि गामिनि बाथौ थानसालिया लोगोफोर
थारमाने माबाखौ मोसौ गलिखौ नारफायना गालांलायबाय जाहैदों नै आगाना बेखौबो न'खौ नारफायजोबनानै सेस दाखालि आंनि फेसबुक पेजाव दा मोनसे भिडिअ दंमोन गुमैनि न'खौ गाफायजोबलांबाय होननाया गुमैया खारग' हाया जालायलायनाय होननाया बे न'आ नैबेमोन ओमफ्राय थिग बे खाथियावनो मोसौ गलिया दंमोन नङा होमबा दा दिनै हराव थारमाने बे मोसौ गलिखौबो सेफायलांजोबबाय गुमैया आरो न'खौ बानायफिननानै थाफिनदोंमोन आरो दिनै हरावबो गुमैया खारग' हायै जालायबाय नामाथाय मोनथिला आरो मोसौआ बेना लांजोब्बायमोन खोमा ओंखायनो बेवहाय मोसौ गैलामोन खोमा मोसौ गैलाखायनो मोसौ गलिखौ सेस साफा माने बोसोरे आङो खोनानाय हिसाबावबा बोसोरे बे मोनसे न'खौ सेफायालासिनो थाङा थारमाने बे न' मोनसे केम्प जिमान जियानो जा बोसोरे जुदि बे मैदेरा फैयोबा बे गंसे न'खौ सिफायखायो ओरैबायदि ओमफ्राय बै सिगां आं जायफोर दिन्थिबोबाय बेफोरखौ मालाबा सिफायो मालाबा सिफाया ओमफ्राय जोंहानि न'खौबो आं दिन्थिगोन जोंहानि न'खौ जोंहानावबो फैखांबाय खननैफोर फैबाबो जोंहानाव एसेबां इदि खालामलाङा दाखालि खनसे फैनायनि आरो मोनसे सिगां आरो खनसे फैदोंमोन बेवहाय जोंहानाव सां सिङाव बैसां सिङाव माइ बस्थानै दोन्दोंमोन बे माइखौ जानानै थाङो दिनै फैदोंना फैयाखै जोंहानिथिं बेखौ मोनथिला बे जायगाया हाग्रा बंग्राब्लाबो बोसोरे बेवहाय दै जायोब्लाबो बे जायगायाव थारमाने मानसिफ्रा मानो थाबाय थायो एबा मानो आबाद मावो बेनि कारना जाहैबाय बेवहाय जा मावनाय आबाद बेयो थारमाने जोबोद मोजां जायो बेवहाय गोरान आबादल' मावो आलु मटर बेसर बेफोरबायदि बेवहाय आबाद मावो जा माने एसेबां खस्थ' खालामालासिनो जोबोद मोजां जायो ओंखायनो बेवहाय आबाद मावनायखौ मानसिफ्रा गारनो नागिरा आरो लोगोसे बे गासै हाफ्रा ओरैनो हाग्रा दानस्लांनानैल' लानाय हा नङा दा समाव बे हानि गासैहाबो मालिक दं बे गासै हाफोरहा गासै थारमाने नियारि पाट्टा गोनां गोजा बे हाखौ ओंखायनो दा गारनानै मानसिफ्रा थांनोबो हाया ओरैबायदि बे जायगानि मुङा जाहैबाय सिमेन्ट सापरि एरियानि आन्डाराव थानाय नलबारि बाथाबारि होननाय गामि लोगो दैया बेवहाय दा आंखौ लोमनानै आं बायदि आरो सासे गोजौआव बिजों समान दैजा आरो बे दैयानो बे जायगाखौ मा खालामो आबाद मावनो थाखाय मोजां खालामो बे जायगायाव बे दैयानो हासार लानानै फैयो आरो बेवहाय बोसोरे थारमाने जा बुस्थु गायो बे जोबोद मोजां जायो थ' लोगोफोर बे जाहैबाय जोंहानि न'आ बियो थारमाने नोंथांमोना मिसिं ट्राइबनि मानसिफोरखौ मोनथिगौ ना जाय मिसिं होननानै बुङो जे बिसोरो बेबायदि न' लुनानै थायो बिसोर माने बिदि न' लुनानै थायो मोनथिबायना बिसोरनि सिगांनिफ्राय बिसोरनि मानसिफोरा थाजेननायनिफ्रायनो बेबायदि दैमा सेराव थानायखाय बिसोर सां न' लुनानै थायो बेबायदि बैसां न' आरो जोंहाबो बेबायदिनो न' बेवहाय लुनानै दोनदों बेवहाय पार्मानेन्टलि थाया जेब्ला आबाद मावो अब्लाल'सो बेवहाय थानाय जायो ओमफ्राय आरो गुबुन न' दङ आरो बे माबायाव थारमाने गासै बे एरियायाव जोंहानाल' बेबायदि न' आरो पाक्कानि न' ओमफ्राय सां न' गासैबो न'आ मा टेम्परारि नालाय बेबायदि बिथा गोजौ हा जावनानै खाथियावनो बिदि फुख्रि जावनानै हा बिथा गोजौ खोनानै बेवहायनो टेम्परारिहै न' केम्प लुनानै बेबायदिनो थाजोबो आरो गासैबो बेवहाय जोंहानि गासै मोसौआबो मोसौ गलि मोसौ खायो बोरमा खायो अमा दाउ गासैबो बेवहायनो गासैबो दंजोबो आरो आइ बाबायाबो बेवहायनो थायो जोंल'सो न'आव थानाय जायो दा
गासै आबादफोरा जोबजोब्बाय गासै फोजोबजोब्बाय एबारै न'आव थाहैजोबसिगोन आरो बयबो ओमफ्राय बेवहाय ना सा हमनाय जायोब्ला बाबाया थाफैगोन आदाया थाफैगोन बेबायदि जागोन आरो दाखालिसो अखा हाजेननायाव जोबोद सेनाव ना मोन्दोंमोन बेवहाय दै बेयो गोदान दै जानाय नालाय बेनिफ्राय बेवहाय दैमा गिदिर मोनसे दं दैमा गिदिरनिफ्राय बेवहाय थारमाने बोथिया ना सिंगि ना फैयो सेनफोरा नै गासैबो ना आरो दङ जानांगौ बेवहाय नै बेवहाय बोथिया ना जाना दं लोगोफोर नुदोंना बोथिया नाखौ नुदोंना लोगोफोर खमसे खम बेवहाय दङ आधा केजिसो बोथिया ना दं आरो बेवहाय दं जानांगौ नै बेवहाय सोमना दोननाय हिसाबाव बेवहाय बिराद खम दङ बोथिया ना आरो फिसा ना नैबे न' सिंनि हालादा जोबोद गाज्रि हालाद मैया मैदेर फैनानै बे खाथि खालानि जेसेबां केम्पनि मानसिफोर दङ ना बेवहाय फैनानै थाफैजोबदों जाहैबाय ओंखायनो हालादा जोबोद गाज्रि जाना दं बेवहाय गासै खेलिमेलि जाजोबना दं गाइखेरखौ बहा दोनदों आङो नागिरनानै मोनाखैमोन नै बेवहाय दोनदों जाहैबाय गाइखेर फुदुंनानै लोंनि आरो आङो बे जाबाय दुब्लिया सांसानिफ्राय नायो जों आइया बेवहाय बोरमा दोस्लायनो थांदों ओमफ्राय बिथिंनि नाजारायाबो बे जोबोद बिउटि ना दा जायखिजाया नैबेखौ नुदोंना लोगोफोर बे दाय रिं लगायदो बे मानि थाखाय लागायदो बे अदाबा थारमाने जाजोबा आरोना ओंखायनो बे रिंखौ होनांदो अदाबाव बे ग्रोब जवा फिसाद्राय खैथासोआव फैनाय मैदेरा 8टा 18निफ्राय थांदो खोमा माथो ओरै होमबा इ गुमैलानिफ्रायनो आरो लास ओरै थांलायबाय आरो मोनसे समाव बे दैमाया सान्ति दुगैथाव गेलेथाव जानानै दंमोन ना दा नायदो लोगो बे दैमाया गिलौ बालौ दैमा जाबाय आरो अखा हाबावोब्ला बे दैमानि दैया बे दैमानिबो बाहेरायाव ओंखारबोसै दैया दा साफाना अखा हागोदाननि दै नालाय लोगोफोर भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक मोनसे होनानै आंनो दाबावदों